जों दाबो भारत चौधरी एडिसी विलेज इनका चीनी हेजामरा ब्लॉक नि अंदर नक तांगलाय दङ खोना तिनि हर तो त्रिं बिसिकताल तिप्रा सारकनि आबनि बागै जों अत्रिंग सिनि ताखु खरकसानो नक कायसा तांगै रिनाय बिनि तंनानि नक रै बुनि नको तंगै दङ आबनि बागै जों बनो नक तांग्रिनानि हिनै वानसुगै त्रिं बिसिकताल नर वानसुगैनो बनो नक तांग्रिनानि हिनै फाइलायजाक बरमुरा सिनि बरमुरा हाथाय अब भारत चौधरी एडिसी विलेज कलायो हेजामरा ब्लॉक नि अंदर चिनि ताखुनि मुंताम से कमु हैं अर्जेन ताखु अर्जेन नि नक करैनि बागै ब बुइनको थुइ दङ इको बिनि नक न बनो जों तिनि नक तांग्रिना बागै फाइजाक खोना जेहेतु त्रिं चिन त्रिपुरा बिसि जों ताक्लाय त्रिं न आसो हहम द दमखाय पालाय फानो जों अमो हायके चिनि बरग्रक न सुबासु खलायनि बागै सामुं खायलाय दङ चिनि सामुं सयावैनो दंनाय जों थानाय ताल रगबो ओमफ्राय हायके बुइनो जे नक रैनो ताबो इंटरिम रिलीफ हायकेबा किसा जरा बिसा बिसिनि बागै सरकारनि नक फायासानि जे मानसाक बरनो चुबासु खलाय अमो हायकेनो चिनि सिमनानि जत्त सिक्लारक अमो हायके सामुं खलायै चिनि तिप्रा सारक न चुबासु खलाय दङ ओंखाय थिनांगौबो तेबो गोबांमा नक न दङ अमहाय जिउ टेकिं खायमानि याक उलो फानो जों नक फाचा तो मानया ओंखाय जों बनो तंद्रब फानो बिसा बिसिनि नक नायसिंद्रब बनो जों अमो हायके नक तांगै रि दङ जत ताखु बुखु तिप्रा सारक न कयनाय अमो हायकेनो जों खरकसाते खरकसानो चुबासु खायमानि बिसिंतै एटलिस्ट बिनि बखरक बिनि बुसाक तंद्रब जों अमो हायके नक तांग्रिनाय जों तीन रक पाइतु बुलायजाक जतनो 100-200 कै रां थुमलायनो जों अमो हायके बनो नक बिनि हालसानि बिसिङावनो पाइ रिनाय नक बेलाय हाथाय बिसिङो सिनि बरग्रक बेलायखेनो बिसिङो तंमानिबा tak त्रिं बिसिकतालनि जतनो हामबाया फारो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सादफरक जे फायनाय बिसि जतनि बागैनो काहामनो उंथुं हिनैनो आनि उंगै आं नरकनो सिबाय हेकेबा त्रिंनि खुलुमुं याफारो जों तिनि बारो सदि फाइजाक ताम हिमाले जों ताक्लाय त्रिंनो आसो खहमद दंखै पालाइया अवान सुगमुं कारण जों सीएबी कासैमाया हेकेबा सीएबी इमप्लिमेंट खालायजाक नाय इनि सायमानिनो जों ताक्लाय त्रिंनो आसो खहमद दंखै पालाइया पालाय फानो सिनि तिप्रा सारकनो जों सुबासु खलायमानि बिसिंतै जा ताक्लाय त्रिंनो जों सेलिब्रेशन खायना हिनि जों वानसुका नायमानखना सिनि भारत चौधरी एडिसी विलेज हेजामरा ब्लॉक नि अंदर कलाइजाक ताखु खरकसानि नक बिनि तंनानि नक रै बुनि नको तंगै दङ आबन बागै बनो कायसा जों ताक्लाय त्रिं उपलक्षे हिनमानो वानसिको गखै त्रिं नरकसावै जों ताक्लाय बनो नक तांगै रिलाय दङ जों तिनि नि बिसिङो तिनि सालसानि बिसिङो जों बनो नक तांगै तिनि नगनो बथुइ माना जाथै जों व्यवस्था खायनाय आईवाई नि जे पीएमएवाई नि नक रक जों बिनि जिउ टेकिं खलायो रहरजाक गाबो तो ताक फाचा फाइया तेरे फाइते जरा नानाय इनके अ जरानि बिसिङोनो ब जाते अनगो तंग मानाय जात जाखलाय जों त्रिं बिसि उपलक्षे जों बनो अबनो जों 1430 नि जे त्रिं बिसि जों अमा हायकेना बुइनो सुबासु सिनि दफारकनो सुबासु खलायै जों पालायलाय दङ ओंखाय फायदि जत तिप्रा सारक त्रिपुरानि तिप्रा सारक जों खरकसा बाय खरकसा हामजाक लायमानि बिसिंतै कुनु राजनितिया जों जास्ट हामजाक मानि
agini simi sing ti prasano omo haike suba suklai tongo takbo sing omo haike no chini bisukang go chini samung no omo haike no dofana hamjakni bisingti chini samung kene jotono hambai bedrok naimangna chini prokash songrok ekdom kosto khlai yakoi nok tanglai tonglaio chini siklarok nai manna norok okamani bising